हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान क्लास लानो नागिरदों क्लास 8नि MIL-नि बेनिनो मोनसे दङ चेप्टार 2 बर'नि हारिमु बेनि बागै नोंथांमोननो लागोन। बाव दङ बर'नि हारिमुनि सोमोन्दै गासैबो मोनगोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन चेप्टारफोरनि आरो गुबुन गुबुन क्लासनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक दं, बेजों थांनानै हाबनानै नायहै गावबागाव क्लासनि हिसाबै नुगोन। दा जेसेबां हायो नाजागासिनो दङ। दा बाहाय दङ नोंथांमोना नुगोन बर'नि हारिमु, मनरन्जन लाहारी बिथाङा लिरनाय। दा बर'नि हारिमु फरायाव मा खिन्थादों बेखौ फैदो फारि फारि नायलांदिनि। दा बेवहाय मा होनदों, फार्स्टआव नोंथांमोना मिथिग्रोनांगोन हारिमुआ माखौ होनो। हारिमुआ माखौ होनो नाय, हारिमुआ मा होनो, बबेबा मोनसे हारिनि गाननाय जोमनाय, राव थुनलाइ, जानाय लोंनाय, मावनाय दांनाय, आसार आखु गासैबो जेसेबां दङ बिनि जथायखौनो मोनसे हारिमु बुंनाय जायो। आरो फारसेथिंजाय हारिमु गैयाबा मोनसे हारिमु जाया। जाय सुबुं हानजाया गावबागाव गाननाय जोमनाय, गावबागाव राव, गावबागाव जानाय लोंनायनि हुदा, गावबागाव मावनाय दांनायनि हुदा, बेफोरो गासैबो आलादायै दंजाजोबो। दा बेखौ बै हारियासो, बै सुबुं हानजायासो मोनसे हारि महरै सिनायजागोन। दा बेखायनो हारि आरो हारिमु मोननैजों जथायनाय एबा मोननैजों मोनसेया मोनसेनि सायाव सोनारलायनाय। बेखायनो हारि गैयाबा हारिमु जाया, हारिमु गैयाबा हारि होननानै सिनायजाया। दा बेखायनो हारिमु आरो हारि मोननैबो दङ। दानिया हारिमुआ माबोरै जोनोम मोनबोदों बेखौ नोंथांमोननो बाहाय फरायावबो खिन्थादों जे हारिमुआ सुबुं उजिनायजों लोगोसे जोनोम मोनबोदों होनदों। बेयाव मोनसे मोजाङै खोनासं, हारिमुआ माबोरै जोनोम जाबोदोंनो, जे हारिमुआ सासे सुबुङा एबा मोनसे सुबुं हानजाया हाग्रायाव थाबोनायनिफ्राय लासै लासै सोदोमस्रियाव जाखांबोदों, दानि बायदि महर मोनफैदों। दानि बेलायाव दानिया मा जादों होनदों, बै समाव मानसिफोरा गावबागाव थांनानै थानांगौनि थाखाय जायफोर हुदाफोरखौ हाग्रानियाव थानायनिफ्राय मावबोजेनदों, न' लुनो थानो सोलोंजेनबाय, सुबुंफोरा हानजा हानजा जानानै थायोमोन। बेनिफ्राय मोनसे हानजाया न' लुनो थानो सोलोंजेनबाय, आबाद मावनो सोलोंजेनबाय, आबाद मावनाय, न' लुनाय, थांनानै थानायाव मा आइजें आइला नांगौ बेफोरखौ बानायनानै लानो सोलोंजेनबाय। थिग बिदिनो गुबुन मोनसे हानजायाबो गुबुन मोनसे जायगायाव बेबायदिनो न' लुनो, थानो, आबाद मावनो सोलोंबाय आरो रायलायलायनो सोलोंलांबाय, मुंफोरखौ गावबागावनियाव दोनबाय। थिग बिदिनो मोनफा मोनफा सुबुं हानजाया गावबागावनि हुदाखौ खालामबोजोब्बाय। बे खालामबोनायानो दानिया बिसोरनि जायफोर खालामजेनग्रा बिसोरो थैनानै थांबाय, बिसोरनि फिसा फिसौआ लाबाय, बिसोरनि हानजानिया थैनानै थांबाय, बिसोरनि फिसा फिसौआ लाबाय। बिदिनो मोनसे बोसोरनिफ्राय गुबुन मोनसे बोसोरनिफ्राय गुबुन मोनसे हानजानिफ्राय गुबुन मोनसे हानजानिफ्राय गुबुन मोनसे बारबोनानै बिथांमोननिया बै मोनसे सुबुं हानजानिया बिथांमोननि गासैबो सोलिनाय हुदाया आलादा आरो बै गुबुन मोनसे जायगानि सुबुं हानजानि गासैबो सोलिनाय हुदाया आलादा। बिदि आलादा आलादा सोलिनाय हुदा गासैबो जाबोजोब्बाय। बिनि उनावहाय मा जाबाय, बैसोर हानजाफोरनानो गावबागाव मोनफा हारिमु आरो मोनफा हारि होननानै सिनाय जाबाय। जेरै बर' हारि, बर'फ्रा हाग्रायाव थाबोजेननायनिफ्राय सोदोमस्रि जाखांबोनायसिम दासिम जेरैबायदि गावबागावनि सोलिनाय हुदा लाबोगासिनो दं, बैहा बर'आ बर'निजों सोलिदों, ओंखायनो बर'ना गुबुनजों जुदा। थिग बिदिनो मुस्लिमफोरा जाय जायगायाव थानानै जोनोम मोनजेनदोंमोन, बै जायगानि आबहावाजों बिसोरो गावसोरजों गोरोबबोनानै थाबोदों, बिसोरनि सोलिनाय हुदाया आलादा। सानथालिफ्रा गुबुन जायगायाव दाबसे जायगा गावसिनियाव जोनोम मोनदों, बेनिफ्राय बिसोरो गावसिनि हुदाखौ खालामबोदों, बिसोरो गावसिनि मावनाय दांनाय हुदा, आसार आखि बेखौ लाबोदों। दा बेखायनो बिसोरनि हारिमुवा आलादा। दा बेखायनो मा जाबाय होनदों, मोनफ्रोमबो हारिनि हारिमुवा आलादा। मानो होनबा बिसोरनि जोनोम जानाय, बिसोरनि हुदायानो सिगाङाव गुबुनखा। बेखायनो बिसोरनो आलादा जाबोयो होनबा गुबुन जाबोयो होनदों। थिग बेखायनो मा जाबाय, हारिमुवा बेबादिनो फारियै मोनसे हानजाजों मोनसे हारिमु जोनोम मोनबोदों। बेखायनो बिसोरनो गुबुन हारि महरै जाखांबोदों। दा बे हारिमुवा माब्रै जोनोम मोनबोखो, मानो आलादा जायो, माखौ होनो, गासैबो जोङो मोनबाय। दानिया बर'नि बेलायाव मा नांगौ जानाय गासैबो राव थुनलाइ, हारिमु, दानाय लुनाय, रोजाबनाय मोसानाय, गासैबो सल'बाथा गासैयावबो बिथिङाव बर'फ्रा दंजाजोबो होनदों। दा बेयाव फरायाव नोंसोरनो मनरन्जन लाहारी बिथाङा माखासे गोनां बिदिन्थिजों मख'नानै होलांदों। दा बाहाय नोंसोरबो नायबा नुगोन, बर'आ बर' राव आलादा दंखायो, जाय जोबोद मिलौहाबनो। नोंसोरबो नुगोन बर'नि बुंबा गासैखौबो जोङो मोजां खोनागोन। दा गुबुननिखौ जों बुजिनो गोब्राब मोनो, माने बे बिमानि रावनि आखुथाय। दा बिमानि रावा माखौ होनो बेखौ मिथिनांगोन। गथ'आ जाय रावखौ बिमानिफ्राय उन्दैनिफ्रायनो सोलोंनानै रोंबोयो, बेनो बिमानि राव होनदों। बेखायनो बिमानि रावा जोबोद मोजां। उन्दैनिफ्रायनो मिथिबोबाय नालाय गासैबो बाथ्राखौ बुजिगोन। नाथाय जोङो गुबुन रावखौ रोंगौबाबो बिसोरनिफ्राय जेसेबांनाखि गोथौ बाथ्राफोर दं, जों बेफोरखौ एसेबां हमस'नो हाया। मानो होनबा बे जोंनि बिमानि राव नङा। गुबुनफोराबो जोंनि बर' रावखौ जेसेबां रोंगौ होननानै दिन्थिगोन, नाथाय बियो माखासे मानि बाथ्राफोरखौ मिथिनाय नङा। मानो होनबा बिनि बिमानि रावा बर' नङा। बेखायनो मा जाबाय, जायहा बिमानि राव दङ, बेहा बिमानि रावा
जोबोद गोदै होन्दों। बर'ना बर', एसामिस बा एसामिसनिया, मुस्लिमना मुस्लिमनि, सानथालिना सानथालिनिया थिग बिदिनो गावबागाव हारिना गावबागाव बिमा रावा जोबोद गोदै आरो जोबोद मोजां मिलौहाब जायो होन्दों। जेरै बर'आबो बर'ना बिदिनो मिलौहाब बा बाहाय बर'निखौल' होनबाय थादों बे नङा। बेखायनो मा होनदों जायखिया जाय हारिया जायनि रावनि बिमानि राव दंजायो बिहा बिनि जागोन आरो। दानिया बे रावजोंनो जोंहा मा होनो गोबां थुनलाइ सोरजिबाय होन्दों। गोबां थुनलाइ सोरजिबाय, फरायसालियाव जों फरायनो हाबाय, बर' रावजों जों गोबां लिरनो हायो, फरायनो हायो, बुंनो हासै, खन्थाइ सल'मा, सल' रायथाइ, बिनिफ्राय बर' रावनि बागै गोबांथार जोंहा लिरथाइ लिरबाय, थुनलाइ सोरजिबाय, राव लिरबाय, सोरजिबाय, बिजाबफोर गोबां जोंना रनसाय जाबाय। माने बर' राव थुनलाइया जोबोद गोजौआव दावखोगासिनो दङ होन्दों। दा बिनि अनगायैबो बर'हा मा दङनो बाहाय माखासे दामनाय देनाय आगजुफोर जायफोरहा गावनिनो आंगो, गुबुनफोरनिजों एसेबो गोरोबा। दा बेफोरबो जोंना दङनो जेरैजाय सेरजा गुबुनजों गोरोबा, सिफुं गुबुनजों गोरोबा, गंगोना, बेनिफ्राय दंसैनो गोबां खाम, जथा, जाबख्रिं, बेफोरबादि गोबां गावहानो गुबुन गुबुन दामग्रा आगजुफोर दङ आरो बे दामग्रा आगजुफोरजों गुबुननिजों गोरोबा आरो जोङो बेफोरखौ गावबागाव हारिमुआव नांगौ समाव नांगौ बादि जों दामनानै रंजानो हायो, हारिमुखौ दिन्थिनो हायो होन्दों। बिनि अनगायैबो आरोबाव मा होन्दों जोंहा दानाय लुनाय, मोसानाय मुसुरनाय गासैबो दङनो। दानाय लुनायावबो जों गावबा गावनो दानानै लायो, गाननाय जोमनायानो जा मायानो जा, गानग्रा दख'ना, गामसा, जोमग्रा, बेनिफ्राय गस्लाखौबो गोदो बानायनानै लायोमोन, दासो जोंहा बानसै। बेनिफ्राय दङ बिसिनानि मा होनो सिमा थिमा, उल गासिखौबो जेसेबां नांगौखिनिखौ जों दानानै लायोमोन। जेराव नोंसोरनो खिन्थादोंमोन उननि फरायाव नोंसोरो मोन्दों, बे क्लासावनो दङ जे महात्मा गान्धीया गोदो गाव आसामाव फैनानै सि दानो थिननायनि सिगां फैनानै नुफैखाबाय आसामनि मानसिफ्रा इंराजनि सिखौनो गानखायानो। दा बेबायदि सोमोनांथाव माने बर'फोराबो। दा बेखौ नोंसोरो बै उननि फरायाव मोनखागोन आरो मोनखांखाबायबो। दानिया मा जाबाय होन्दों बर'हा गावहानो दानाय लुनाय, हेबनाय, बिनि अनगायैबो गाननाय जोमनायनि अनगायै जेसेबां दानाय लुनाय दङ, नांगौफोर बेसादफोर बाहायनाय जेरै संग्राय, सान्द्रि, खादा, गिसिब, गासिबो सेन, खखा, बिसोर गासिबो बर'ना गुबुनजोब। गावबा गावनो बानायना लाजोबो आरो बेखौ रावबो बानाया, गावनि बर'आनो बानायजोबनानै दिन्थियो। दा बे दासो लासै लासै गोमालांबाय, जों अलसिया जाबाय, बानायला बिनि थाखाय। दानिया मा जाबावबाय जोंहा मोसानाय मुसुरनाय, फाव फेसनफोरा जोंना धोरोमनि बिथिङावबो दङ होन्दों। जेरै बाहाय खेराइ मोसानायाव दङ दाउ थै लोंनाय, माइनाव, जायफ्रा खेराइ फालियो बिसोरो मिथिगोन, सथ्रावलि, खैजोमा फनाय, सा गोलाव बोनाय, बेफोरखौ खिन्थायोबा गोबाव जागोन। खेराइनि बागै गुबुन मालाबा भिडिअ बानायगोन, नोंथांमोना नाय आरो इउटुबफ्राव सार्च खालामनानै नाय, गोबां दंखासै। खैजोमा फनाया माबादि एकदम लाइभ गुबुन मानसिफोरा खेबनानै हगारनाय दंखायो, बिसोरखौ नायबानो जाबाय। खैजोमा फनाय, सा गोलावा माबादि बे, मानो होनबा जायफ्रा खेराइ होयो बिसोरल' मिथिगोन, गुबुनफोरा बारा मिथिया, नायबासो नुयो। बेखायनो नायनानै नाय माबायदि मोसानाय बेखौ मिथिगोन आरो। दानिया बेनि अनगायैबो जोंहा दङ मा मोनसे मुंदांखा बागुरुम्बा मोसानाय, जाय गुबुन हारिफोरखौ सोमोनांहोनो हादों, नङा होमबा? गोबाव बोसोरनिफ्रायनो बे बागुरुम्बा मोसानायाबो गावनि आंगो मोनसे खान्थि बादि मोसानाय दंसै होन्दों। बिनि उनाव सल'बाथाफोरावबो जोंहा गोबां धोनि होन्दों। जेरै रायखस रायखसि, मुनुस दानब बायदिसिनाफोरनि सायाव लिरनाय गोबां जोंहा सल'बाथाफोर दङ होन्दों। सल'बाथायाबो मोनसे हारिनि नेरसोनसो, बेखायनो सल'बाथाखौबो नांथारगौ। जेरैजाय अलसिया स्रोन, मावरिया स्रोन, खुस्रिया स्रोन, माइदांस्रि, चन्द्रमालि, खोथिया बुदां, एम्बु स्रोन, सान्दोबाव दिया सल', बेफोरो जोंनि मोनफा मोनफा हारिजों सोमोन्दो गोनां जारिमिनारि एबा खारिमिनारि सल'बाथा होनथारदों। नुबाय? अब्ला मा दङ? गोबांथार सल'बाथाफोर दङ, बेफोरबो गोलाव। बेनि बागै गोबां बिजाब दंसै। एम्बु स्रोननि सोमोन्दै, सान्दोबाव दियानि सोमोन्दै, चन्द्रमालि, खोथिया बुदांनि सोमोन्दै बिजाब दंजोबो मोनफा मोनफा। बिसोरखौबो बिजाबखौ बायनानै फराय। गासैखौबो खिन्थानांगौबा जोबोद गोलाव जागोन, मोनसे बिजाबनि बाथ्रा। सान्दोबाव दिया, अलसिया स्रोन, माइदांस्रि, मावरिया स्रोन, खुस्रिया स्रोन, बिसोर फिसा फिसा सल'बाथा। बेफोरखौ बिजाबखौ बायनानै फरायदो आरो सम मोनोबा बेफोरखौ जेनेबा अफलाइन क्लासाव टिचारनिफ्राय सोनानै ला। आंबाबो खिन्थानो हागौमोन, नाथाय जोबोद गोलाव जागोन मोनफ्रोमखौबो। बेनि थाखायनो दानिया गोदोनि बोराय बुरैफोरा सेरजा दामनानै सल' खोन्थानाय, बेफोर गोबाव गोदोनिफ्रायनो दंबोयो। बेफोरखौनो लिरनाय महराव माखासे बिजाब महर साफायबाय दा आथिखालाव, बेखायनो बेफोरखौबो नाय। दानिया आरो बिनिफ्राय मा होन्दों बाहाय सल'बाथानि माखासे मोननैसोखौ बाहाय सुंथाब खिन्थाखादों, बेखौ नाय। आरो बिनिफ्राय जारिमिनारि हिसाबैबो बर'फ्रा धोनि होन्दों। जेरैहाय डिमापुर, माइबं, कासपुर, बेफोराव बर'फोरनि गोबां जारिमिनारि नेरसोनफोर दङ। बेनि दानाय लुनाय, महर लुनायफोरा जोंनि बर'फोरनि नेरसोनजोब एबा
कसारि हारिनि नेरसोन गोजाजोब होनदों। जेरैहाय बायखोन्दा नेरसोना दाबो कासपुराव दङ, नङा होमबा? माइबंआव दङ, डिमापुराव दङ, रोनसोन्द्रि मन्दिर लुनाय दङ। बेफोरखौबो जोङो गोबां नायनो लुबैयो, नायो आरो नङाबा इन्टारनेटआव नङाबा इउटुबाव सार्च खालामबाबो नुगोन। गोबां मानसिफ्रानो ब्लगारफ्रा दिन्थिजोबखाबाय। थांनानै नायदो बिसोरखौ गासैखौबो कासपुर, डिमापुर, माइबं बेफोरखौ नायबानो जाबाय। दानिया आरोबाव मा होनबावदोंमोन जोंहा बेनि अनगायैबो जेराव न' बां इथा लुनाय बेफोरो मोनसे मिथिनो गोनां बाथ्राया नोंसोरो मोनगोन गुबुनाव ससियेलाव मोननो हागौ नङाबा गुबुन जारिमिनाव मोननो हागौ। आसामाव इथाजों न' लुनाय खाम्फा बाहायजेननाया आहमफोरनि सिगाङावनो जोंनि कसारि राजाफ्रा लुजेनदोंमोन होनदों। बे बाथ्राखौ जों बुंनाय नङा, आं बुंनाय नङा, जारिमिनासो बेखौ फोरमायदों। आरो बिसोरो सोनाबनि मा होनो मुसलमान राजाफोरनिफ्राय सोलोंनानै लुनाय होनदों। आरो आसामाव इथाजों न' लुजेनजेननाया गोदो राजाफोरनि बेलायाव कसारि राजायासो लुजेनदों एबा डिमापुरावसो लुजेनदों होनदों। बिनि उनाव नोंसोर नायगिरबाबो नुखाया जारिमिनारि बायखोन्दा नेरसोन। दा बेखायनो बेयो मुंदांखा। बे दानिया बेनि अनगायैबो आरो मा दंबावो होनदों जोंहा गुबुन गुबुन जोंहा दानि दिनाव आथिखालाव दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेफोरो मडिफाइ जाबोबाय आरो माने सोदांजाबोबाय आरो दा आथिखालाव गुबुनफोरनि बादि जों जुजिनो हानाय जाबाय आरो जुजिगासिनो दङ। नाथाय बेयाव माखासे बाथ्राया दुखुनांथावा बेसो होनदों जे जोंनि धोरोम, जोंनि हारिमु, जोंनि राव बेफोरो दा गोबां सोलाय सोल' जाबाय होनदों। जोंनि बर'फ्रा बेफोरखौ गावनि होननानै अनसायनो थाखाय बालांबाय होनदों। आरो दा बियो जा माखासे जाहोननि थाखाय जादों। दा बे जाहोनखौबो सोंनाय दङ। से नाम्बार जाहोना जागोन मोनसे जोंनि हारिमुनि गोमालांनो नागिरनाया जोंहा लेखा रोंनाय। लेखा रोङोबा मा जायो माखासे बुस्थुखौ जोङो खालामनो लाजियो। जाथिनिबाबो हारिनिबाबो जोङो माखासे खामानिफोरखौ मुगैयो। लेखा रोंबाय नालाय बुजिबाय नालाय जाम्बा खामानि मोनो। दा बेखायनो बैफोर खामानिफोरखौ जोङो जायफोरखौ बाबाय बिसोर गोमालांबाय। मानो होनबा लेखाया गासैबो फरायजोबगोन, मोनसे समाव बयबो गोरों जाजोबगोन, दा जाबोगासिनोखा, अब्ला गासैखौबो रावबो मावनाय नङाबा बे गोदोलांगोन। दा बेखायनो मा जाबाय होनदों माखासे फाव फेसनफोरा गोमालांबाय होनदों, माखासे हुदाफोरा गोमालांबाय। आरो जायफोरखौ मोजां प्रसेस नंगौ बादि बेखौल' खालामबाय, नाथाय जायफोरखौ नङै बादि मोनो बेखौ जों खालामला, बे गोमालांबाय। लेखा गोरों जानाया मोनसे सुबुं फोलेरनि माखासे हारिमु आसार खान्थि खोमालांनायनि जाहोन होनदों। बर'निल' नङा, बे गासैयावबो बिदिनो जादों, गासैयावबो बिदिनो जागोन। बेनिफ्राय रावआवबो बेनो लेखा रोंनायनि बेलायाव लेखा रोंबाय नालाय गुबुन गुबुन बेसादफोरनि मुं बायदिसिनाफोरखौ जोङो लेखायाव फरायनानै गुबुन राव सोदोबफोर बाहायबाय। बे सोदोबफोर बाहायनायानो मा जाबाय जोंनि बर' रावखौ माखासे सोदोबफोरखौ बाहायलायनानै बे थैलांबाय। बिदि जाबोगासिनो दङ होनदों। जेरै इंराजि रावा जोंना लेखा गोरोंना बांसिन हाबगोन, आसामिस रावफोरा बांसिन हाबगोन, हिन्दी रावफोरा बांसिन हाबगोन, सोदोबफोरा बांसिन हाबगोन, बेयाव गुबुनफ्रा बाहायजाला, बिदियाव गोमालाङो होनदों। बेनि अनगायैबो 2 नाम्बारा मा होनदों जे गोदान एबा बिगियाननि जौगाखांनाय होनदों। बिगियाननि जौगाखांनाया माबे जोङो गोबां बायदिसिना मुवा बेसाद नांगौ जानाय बाहायोमोन, संग्राय सान्द्रि बायदिसिनाफोर। दा माइ जावनो थाखाय जोङो संग्राय बायदिसिना बाहायोमोन, नाथाय जोंना दा माइ जावनायनि गोनांथियानो गैला। फांखा फुंखि बायदिसिना मेचिनाव होनानै जोबसै, अब्ला बेखौ सोर बाहायलायगोन? बेबादि जोङो गोबां गिसिब बाहायोमोन, माबा माबि हेबनाय बाहायोमोन, दा नांला बेफोरखौ। मैगं खादा माबा माबि बाहायोमोन, दा गोबां जोंना मा होनो स्टिलनि, कासनि, प्लास्टिकनि जों मा नांगौ मोनजोबसै। आरो सोर बेसेबां बेबायदि खस्थ'यै हेबबाय थानो, बेबो मोनसे। बेखायनो मा जाबाय सम लायो। दा बेखायनो बेयो जोबलांबाय होनदों। सि दानायनि बेलायावबो जोंना मा जाफैबाय उइभिं मेचिनजों बानायनाय जाफैबाय। सोर थख' थख' जि दाबाय थानो, बेफोराव गोमालांबाय। बेखायनो बिगियाननि दावगानायाबो मोनसे सुबुं फोलेरनि आसार खान्थि हारिमुखौ फोजोबलांनायनि लामा होनदों। बेनिफ्राय 3 नाम्बारा मोनसे माबे गुबुन हारिनि गोहोम होनदों। गुबुन हारिनि गोहोमा माबे जाय हारिया मोनसे जायगायाव थायो बे जायगायाव गुबुन हारियाबो थाफायो, बेखौ जोङो बादा होनो हाया। हादरा बयनिबो। बिनि थाखायनो मा जाबाय मोनसे हादराव मोनसे हारिया जाय जायगायाव थादों बे जायगायाव गुबुन हारिफोरा बिनि उल्था हारिफ्रा जुदि बांसिनब्ला बै हारिनि हारिमुवा, बै हारिमुनि रावफोरा, बै हारिनि आसार खान्थिफोरा बिनाव हाबगोन। जेरै एसामिसजों गोरोबफानाय मानसिफोरा बर'फोरनाव एसामिसनि बांसिन आसार आखु हाबगोन, आखलाबो हाबगोन, रावआवबो हाबगोन, बायदिसिना मुवा बेसाद बाहायनायाबो बिसिना हाबगोन। थिग बिदिनो बाङालिफोर एबा बांलाफोरजों गोरोबफानाय बर'फोरनियाव बांलानि हाबगोन, बांलानि आसार आखु हाबगोन, बेफोर गासैबो हाबगोन। सानथालिजों थानायाव सानथालिनि हाबगोन। दा बेबायदि गोबां गुबुन हारिफोरनि गोहोम बाव गोग्लैयो होनदों। आरो दा बेफोरो जाहोनफोरा जोंनि मोनफा मोनफा हारिनि हारिमुफोरखौ फोजोबलांनायनि फिसा फिसा एबा गेदेर गेदेर जाहोनफोर होनदों। दानिया मा होनदों बेयो बर'निल' नङा, दा नोंसोरो बर'खौल' लानानै होनदों नङा, बेयो गासैयावबो बिदिनो जोब।
गासैयावबो बिदिनो जा ओंखायनो लासै लासै जेलाना सिटि मोखां जाबोजोबगोन माने नोगोर जाबोजोबगोन लेखा गोरों जाबोजोबगोन बेयाव गोमालांगोन जेरै इउरप हादोराव गोबां हारि हारिसा फिसा फिसा दंमोन बिसोरो थैलांनानै दा मोनसेल' जाबोगासिनो दङ आरो जालांजोब्बाय ओंखायनो होनदों बुहुमाव मोनसेल' राव मोनसेल' मानसि मोनसे समाव थाहैसिगोन होनदों मोनसेल' हारि मोनसेल' राव मोनसेल' जाहैगोन गासिबो गोमालांनानै मोनसेयानो जाजोबगोन बेयो मोनसे जारिमिनगिरिफोरनि बुंनाय राव दा बेखिनियानोमोन एसेनोसै बिनि नट्सखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालामनानै ला एबा नायनानै नट खालामनानै लाबानो जाबाय शेयार खालामनानै हो गुबुनफोरा मोनहैनो हानाय बायदि गोजोन्थों